बोरोथो सिख्लाफ्रा बहा आंबो नायनि माबायदि इसां समायना सिख्लाफोर बे थात साला सुपात अखा थांखांना खफ्रि उमग्रा दासो थाबावो नामा सिख्लाफ्रा थांगबाय मालाय थाबबो फैया दै साला बेखौनो आंलाय नुगोन खोमा एसेफोर एदावनो मोनगोन खोमा होननानैसो हाखु दाखु बिमानि फिथा संनायखौनो जास्लाबलायलायसिनो फैदोंमोन आं धोद साला बुरबक नों एदावनो मोनो नामा नोम्बाजैफोरसोलै बुरबक नोम्बाजैफोरसो हात मा दानो बिबाजै थिबाजैलाय जाय फथायग्रोनो हायो बिनिसो जागोनब्रा धोद बुरबक बिदिसो जायो नामा नोंना आंसो सिगां नुग्रोनाय दा देलै दे नोंनोला बुरबका खोब जाहोनायनि नै ओइ जायफ्रा नों बुंनाय सिख्लाफ्रा बैसोर नङामोन ना हरलाय हनै हा औ नंगौ बिसोरनो थौ खाथालागा बायदि नुबा नोंसोरखौ जारौमोन नोंसोरलाय बोरो सिख्लाफोरसो ओइ जारौमोन बहा थांनोब्रा बा मासि देलाय मालाय खानाय मोजांखौनो लामब्रे सिननानै बा दावरायफोर बायदि बहा थांनोलाय जारौमोन सावलुनफोर मानो नांगौ नोंसोरनो जों जेरैखि देलाया जेरावखि थाङा मा नांजादों नोंस्रा नङाब्रा सोंदोंसो जोंखौबो एसे लांफादोब्रा जारौमोन जोंबो फ्रियावनो दङ आयु माबायदि बुंखायो लाजिथाराबो सिख्ला एदावनो मा नोंस्रा न'आव आइ बिब' बिनानाव गैया नामा जोंखौ बेबायदि एदावनो बाप्पा वै सिख्लाफोरनि डायलगा बेल' जायो नामाब्रा आइबो दं आब'बो दं नोंल'सो गैया मा जेराव थांखोनो नामा ए माथो मोनथारदोंहाय बिसोरो सावलुनफोर साला साइस गैया बाइस गैया लामायाव सासे सिख्ला थाबायथिनो हाया साला बिसोरजों सावलुन फरायनायाबो दंना गैया साख्रियाबो दंजायोना गैया बयनिबा खानायफ्राथ' नुवाखै खोब जानायनि जामफ्रावफ्राव नायनोबो सुखुवा मानोबो सुखुवा खोब जानाय बायदिनो साननैसोबा खानायाव दाउस्रियानो बासा लासिगोन हे ओइ मा बुंनाय जादोंलै नोंसिना हा मा बुंनाय जादों मोदोमाव नांदों दासो थुदो लोगो बिसोर सावलुनफोरजों रायलायनानै जेबो लाब गैया बिसोरजों रायलायबा जोंहासो टाइमा लस जायो थांनांगौफ्रा थुदो नायगोनलाय नोंसोरखौ गावसिनि आखलखौ नायदों सालाबार गावसिनि आखलखौ नायदों साला थंगालिफोर मालै मोनला मा आंनि खानायखौ एफा गाज्रि अयनाय नुथारबाय नामाब्रा माथो गासिबजोंबो अयनाय बुंजाथारबायब्रा नुनायाथ' इसां गाज्रि नुद्रायामोन नाथाय सिन्दारदोलै नोङो नायनो सुखुमालालां नोंनि खानायखौ जामफ्राफ्राव आंबो नुलायलांबायलैसा औ आंनि खानायखौ बयबो बुंथारबायना आंनि खानाया बयनिबो थाखाय हेंथा नायनो सुखुयै जाथारबायना एफाग्राब बिदिथारना रलै एबारबा खानायखौनो थख्लाख्ला लानथाथा सिनजाना फैगोन आं माथो जाथारदों बिसोरो रलै दिनैनो दानो सिनजायगोन आं थौ मोटला सिनजा मानसि होनबा मा सिनजायबायलाय थौ बोरै नुदों दाना हा मा नों जायफ्रामोन नामाब्रा हा जायफ्राना सोरब्रा नोंलाय माथो जायफ्रा बायदि ड्रेस गानथारदोंलै हा धोद साला बुरबक मावफ्लांबाला बखिलाबायदों ए साला सुवादालाय आंखौ सिनायमाराखैसोना ना आंखौ लाजिसो फोनांदोंब्रा या जायफ्रामार नामाब्रा हाट बेलेग नुथारबायलै नोंखौ आरे थख्लाख्ला हाट मोजां सुनासैलाय नोंखौ बोरैबा बोरायसो नुलायलांबायलां मालै सुवाद मोनला लाजि फोनांदों नामाब्रा साला खानाय जामफ्रावफ्राव अबावबा बयजोंबो बुंजायो दा खानाय थख्लाख्ला सिनलायबाय दा बेखौबो बोराय सिनलायबाय नोंहा हो माथो आंलाय आयनायाव माथो मोजां नुदोंमोनलाय हाट सिननानै बोरैबासो जामारबाय नामाब्रा हाट लाजिलांबायलां कफिसो बायहैलाबायनोसैलां दा दोद बुरबक बादो बेफोरखौनो सानबाय थायो नामा थौ जोंहा लोंहैनोसैलाय लोंहैनो नाथाय मा नाथाय बादो बेफोरखौनो सोरबा सानबाय थायोनालै खानायालाय मा गाबोन संफोरनो लावगोन हिनजाव मोखांफोर बायदि बेफोरखौनो लाजियोनालै थौदो जानांगौ लोंनांगौ इन्जयनो
बेफोरखौनो सोरबा सानबाय थायो नालाय थ' होमबालाय